मामा आइसना मिथिगौना नोंनि नोम्माया नों गैयिया बेसेबां दुखु जादों आइ इसासना दिनैनिफ्राय नोंखौ मादैया रायब्लाबो बुब्लाबो नों बेबायदि गोजानाव थांनाङा दे आइसना दे नोङो न'आवनो था रायजाब्लाबो बुजाब्लाबो न'आवनो था दे सना दे नों बिदि जेराव मेराव थांनो नाङा नों गैयाब्ला आं मा जागोन फिसा मामि नोंबो आंखौ दिनैनिफ्राय नागारनानै जेरावबो थांनो नाङा मामि नों गैयाबा मादैया आंनो ओंखामबो होआ मामि आंखौ रायो मादैया आंखौ बुबाय थायो अना आंखौ मादैया आबै नोंसोर थाबाल' आंखौ मादैया अनफ्लायो मामि नङाबा आंखौ जि बुखायो जागोन आइसना नोंनि मादैनिफ्राय आं नोंखौ गोजानाव दोनहरनोसै मादैया अब्ला नोंखौ रायनोबो मोननाय नंला बुनोबो मोननाय नंला आं नोंखौ गोजानाव दोनहरनोसै दे आइसना दे ओइ बिमा मा जाखो जोमैया माथो बुजानो गिनानै खारखाबायनो खारो ना मायो खारथों खारनो हो बबेयाव खारो बे गैयाब्लासो सान्ति जासिगोन आंनि न'खरा बे हारामिनि थाखायनो आंनि फिसाखौ आङो एसेबां गोबाव बिखानिफ्राय खोमानानै लानांदोंमोन जोबोद दुखु मोननांबाय आं बेनि थाखाय जोबोद गाबनांबाय आं दायो आंनि फिसाजोखौ मोनफिनबाय आं आरो बिनि खोथा साननो गोसो गैया बिफा बिनि खोथाखौ आंनि सिगाङाव दाबुंथ' आंबोथ' नायनोनो बाथारबायलै न'खरनि मानसि नङामोनब्ला बेखौ आं माब्लाबानो थुख्राथाब खालामसिगौमोन जाबाय बिफा बेफोर बाथ्राखौ फिसाजोनि सिगाङाव बारा दारायलायसै मामा सना गावखौनो जोबोद लाजिनाय मोनबाय मा होननानै मा रावजों आंनि माहा बिबावनांगौ जाखो आबै इसा फै आबै फै आंनि बिखायाव फै आं नोंखौ अननि फै आबै फै मामि मोजां नङा दे आबैया आंनि न'नि आबैयासो मोजां अनजायाबो आं नोंजोंहाय आंनि आबै नङा नोङो आबै आंबो नोंनि आबै फै सना फै आं नोंखौ अनगोन फै आबै फै आंखौ बिदि दाबुं आनै आंखौ गोरोन्थि दासान आं इसानो बेफोर बाथ्राखौ फोरोङाखै आंनि फिसाजोआबो देरबाय बुजिनो रोंबाय बेबो उन्दैब्लाबो मा जानो सोर अनो सोर अना बेखौ बिसोरबो हमदांनो गोरों जाबाय बे बिमादैनि थाखायनो दिनै आंनि फिसौआबो आंखौ अननो रोङा होननानै सिनायथि होबाय सोरांस्रि आनै आंखौ निमाहा होदो फिसा आंखौ निमाहा होदो नोङो सोरांस्रि फिसा आङो जोबोद गोरोन्थि मावफ्लांबाय नोंखौ जोबोद इनाय खालामफ्लांबाय आङो फिसा फिसाजोखौ लानानै लामाथिं दैथिंहैथां आनै नोंहालाय मा जानायनि आंनियाव निमाहा बिफैनो गोनां जालायखो आनैसो गोरोन्थि जाबाय आंहा जोबोद गोरोन्थि जाबाय फिसाजोखौ सैथो साननानै फिसाजोनि फंफ्रोमबो खोथाखौनो आङो लाबोदोंमोन आरो फिसाजोनि खोथा बायदिनो आं नोंखौ गोरोन्थि सानदोंमोन नोंखौ जोबोद दुखु इनाय खालामबाय आङो फिसा बेफोरो जोबनानै थांबाय आनै बेफोरखौ दायो आं बावगारजोब्बाय आमायाथ' थैनानै थांबाय आमायनिथ' जोबथा बिदायबो आं होनो मोनासै दायो आंनियाव निमाहा बिनानै आं आमायखौ मोनफिननाय नंलाना सोरांस्रि आंनि फिसाजोआबो नोंबायदि बुजिनो गोरों जानायमोनब्ला दिनै आङो बेबायदि हालोदाव थानांनाय नङामोन बेबायदि हालोदखौ आं नुनांनाय नङामोन आंनि फिसाजोआ मानो एसेबां मूर्ख जाखो आंनि फिसाजोआ मानो नोंबायदि साननो गोरों बुजिनो गोरों नंलिया मूर्खआ मूर्खखा नै जेसेबांखि राया मानो बुवा मानो बुजाया मानो बेयो बेनोखा सोलायनो रोंला बियो मोजां जानो रोंला बियो फिसा आं नोंनियाव आखाइ खबजोबनानै खावलायो आंनि जोमै फिसाखौ नों मोजां खालामदो नों बुजायदो नों बानजायदो नोंनि आखायाव गथायबाय आङो फिसा आंनि फिसाजोखौ नों सामलायदो नों बायदि गियानि बुजिग्रा खालामदो आनै बेथ' दायो गाइखेर जाबाय थानाय सासे खुदिया नंबावा बेखौ बुजायनो बेखौ बानजायनो बेयो जेखौ सानो जेखौ मावो गावनि राखा रोंखा दिमागजों साननानैसो मावो बेयो बुजिया नङा बुजियो बियो नाथाय गावनि अहंकारजोंसो सोलियो बियो बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला गाज्रि खोनायो नाथाय बुंनोबो गोनां जायो समाव माखासे आखल सभाबफोरा बिमा बिफानिफ्रायबो फैयो बिमा बिफाया बेनिखायनो जेब्लायबो सैथो लामाजों सोलिग्रा जानांगौ आं गावखौनो जोबोद लाजिनाय मोनबाय आङो आं दिनै नोंनि बिमानि जानानैबो आंसो नोंखौ बानजायनांगौमोन नाथाय नोंसो आंखौ बानजायबाय थादो सोरांस्रि फिसा आं थांनोसै आनै बहा थांनो नागिरखो थांथ'नो नाङा फैनायनिफ्रायनो ओंखाम बोथिसे मोजां मोनजायाखै साहा गरदसे मोजां मोनलोङाखै थांनो नाङा आनै आंथ' जेब्लायबो नोंखौ गावनि बिमा होननानैनो गनायना लाबोयो मानियो नाथाय नोंसो आंखौ गावनि फिसा बायदि गनायना लानो हायाखै आनै दाबो खाबु दंबावो फिरायनायनि नोंनि बबेबा गोरबो खनायाव आंखौ फिसाजो होननानै साननाय जुदि दङब्ला आनै
नों थालां आं नोंखौ नायगोन आं नोंखौ जाहोगोन आनै नों आंनि बिमा आनै सोरांस्रि आनै सना मानो गाबबावदों आनै गाबनो नाङा थौ न'खरनि मानसिफोरजों जमा जिरायहैदेरनि बियानि नोङोथ' दायो नुफैबाय दा नोंनि मेगनजों नोंनि खोमाजों नुफैबाय खोनाफैबाय दा बियानि आं गावखौनो जोबोद लाजिनाय मोनबाय आंथ' बेखौ सानदोंमोन बिहाव बिखुनजोजों मोजां अनलायनानै जागासिनो बेयो होननानैहाय आंथ' बेनो बेफोरबायदि गाज्रि आखलखौबो फोरोङा मानोथो बेबायदि जाखो बे गथ'आलाय हमनोनो हाला आङो दाबा बहा दंहैयो जावैसोआबा नागिरनानै मोनबायना मोनाखै न'खराव हिंसा लायनो न'खराव दावराव खालामनो न'खरखौ असान्ति खालामनो जेनिबो गोनांथियानो गैथारा माखौ लानानै माखौ साननानै माखौ न'खरखौ दावराव खालामनो गोसो जायोथाय बे बिहामजोआ आंबो सम लानानै बुजिनानैनो मोना थाव संख्रि फानलु हालदै बेदर माइरं फारसेनिफ्राय आंनो बजार खालामजोबखायो गावसोरनि खामायनायफोराथ' गावसोरनि आखायावनो थाखायो मालाबाबो आं लाफेराबो बिफेराबो आं खरसा खालामनो आरो नै गाननाय जोमनायखौबो आं होफैबायानो थाखायो फुनलु फुनला देलायग्राफोरखौबो आंनो होफैबायानो थाखायो आरो मा नागिरबावो मा हास्थायबावो माखौ लानानै बिदि न'खरखौ असान्ति खालामनो नागिरो गावसो मिथिगौ आरो जों बुजाया नङा बुजायो फोरोङो बानजायो अब्लाबो बिहा खोमायावनो हाबा बानजायबाल' सानैसो मोजां जासिगोन सानैसो अनफ्लासिगोन सानैसो गोरोबफासिगोन गैला बिनि उनावहाय बानजायनाय बुंनायफोरा बहा थाङो बहा गोमायोथाय मा गोरोन्थि मावनानै लाबाय थायो मा दाय खालामनानै लाबाय थायो हौवाया आरो बेफोरखौ एसेबो साबजायालाय जोंनि बाबाया बेफोरबायदिखौ एसेबो मोजां मोनथारालाय दाखालबावैबो बिराद बुजाबाय गावनि दायनि थाखायनो होमब्लाबो माथो मानसियानो सोलायनोनो रोंथाराहाय आयु बेफोरबायदि आखल खिन्थिबाय थाबालाय सोर हौवाफ्रा बिग्राया जागोन दे सोरनि गोसोफ्रा बिग्राया जागोन फिसा फिसौ गैया नालाय सेंग्रा सिख्लाफोरबायदि उदां थानो मोन्दों बेनिखायनो साननाय हनायफ्रा दाबो एसेबो सोलायनो रोङाखै फिसा मोनबासो सोलायसिगोन बायदि मोनबाय आं बेखौहाय फिसा मोननानै जुदि सोलायबा सोलायबाय सोलायाबाथ' बिदिनो थाबाय थासिगोन बियो आरो माब्लाबाबो मोजां जानो रोंनाय नंला बियो औ ओमफ्राय नै बियानि मोदोमाबो दङ होननानै आंनो एसे खोन्थाहरनायमोन बेनिखायनो आंखौ लिंहरनायमोन बियो आयै आंजों थाफैलाय आं एसे मावनो हाया आंजों एसे थाफाफै होननानै आंखौ लिंहरनायमोन बियो बेनिखायनो फैदोंमोन आङो दंनायालाय दङदां दाखालि एसे गोबाबाय थानाय नुदोंमोन आङो दा मानसियानो न'आव दङ जानो न'आव थाबासोलाय डाक्टरफोरनाव लांनानै एसे दिन्थिबायहैनो हागौमोन नायहैबायनो हागौमोन मानसियानो न'आव गैया खारनासो दंहैयो बहाबा खारना दंहैयो सोरनियावबा दंहैयो सोरबा जाहोदों बेनो जावैसो मोनबाय बहा दङ खबर मोनबाय ना गैया खबर गैया बहा थांदों बारा जाथारबाय बिनि आखलफोरा बारा जाथारबाय जि थांबाय ओंखारलांबाय थांखाथोंसै आरो माब्लाबाबो हौवा दं न'खर दं होननानै दाफैफिनथोंसै बियो दिगदारसो दं फैबाथाय जावैसो मानो बेबायदि बुंदों नोङो मोदोम गाज्रि फिसा बहा दंहैयो बहा मा खालामहैदों मोनजादों मोनलोङा एसे खबर ला जावैसो दरखार गैया नांला आंनो बे हिनजावखौ नांला जोबोद पस्थायबाय बे हिनजावखौ लानानै धर्ज'जोंसो दंथाबो आङो धर्ज' गैयामोनब्ला बेयो माब्लाबानो आंनि न'निफ्राय खारनांसिगौमोन बाबा मानोथो बिदि बुंबाय थाखो नोंलाय मोदोमाबो दङ बिहामजोआ बेबायदि समावलाय बहा थानानै बहा मा खालामहैनांगौ जाखो बेयो थां नागिरना लायफिन थां अलम्बार सम होबावदो साननैसो सम होबावदो फिसा मोनखांनायनि उनाव सोलायनोबो हागौ रावबो जेबो दा बुंसै आं जे डिसिसन लाबाय आं आरो बेखौ माब्लाबाबो फिरायफिननायाव गैला आरो मा होनदों फिसा मोनबाय सोलायगोन बियो सोलायला आं बिनि फिसा जानायखौबो नेबाय थाला आंनि फिसा नङा बियो सोरनिबासो फिसा जागोन बियो सानफ्रोमबो न'आवनो थाया एसे माबा जाबानो एसे रायजाबानो बुजाबानो खारना थाहैनाय अबे हाग्रायाव थाहैयो सोर हुवाजों थाहैयो सोर हुवानि फिसा आंनि फिसा नङा बियो आं मानिया बेखौ हाबाब जावैसो मानो बेबायदि बुंखो नोंलाय मानो बेबायदि सानखो नोङो सोरनि फिसा जानांगौ नोंनिनो फिसा जागोन आरो मा बेदि दाबुं फिसा नोङो बेदि दाबुं आंनि फिसाजोआ आलाय सिलाय जाथारगोन सोर आलाय सिलाय बानायदोंलै बेखौ सोर आलाय सिलाय बानायदों आलाय सिलायनि लामाखौ गावनो सायख'नानै लादों मा फिसा अननो रोंगोन बियो मा फिसा अननो रोंगोन गावनि बियारि फिसायाबो गावनिनो फिसा अननो रोङोब्ला गावनि बियारि फिसाखौनो अननो रोङा बियो आरो गावनि फिसाखौ अननो बियो अना जाय फिसाया बिनि गोरबोआव सोमजिगोन बिनि गोरबोनिफ्राय जोनोम जागोन बे फिसाया गाबनानैसो
अननो रोङा बियो फिसा अननो रोङा गासैबो खोनासंनानै ला आं बुङो बियो जुदि बोरैबा न'आव फैफिनोब्ला खबरदार न'आव दासो बबेयाव खारना दंहैयो ना हिन्जावनियावसो दंहैयो ना हौवाफोरनियावसो दंहैयो ना सोरबा गोसोथोनायजोंसो दंहैयो ना बबेबा हाग्रायाव सोरजों उन्दुनानै दंहैयो गेलेनानै दंहैयो बेबायदि हिन्जावखौ आं लाबावगोन हो बे हिन्जावखौ आं लाबावगोन नामा बे हिन्जावा बे न'आव जायगा गैला होखारहरनोसै आं बे न'निफ्राय बेखौ होखारहरनोसै आङो नांला आंनो नांला बे हिन्जावखौ नांला फाथैलाय बिसिनोसै आङो बे फैबानो फाथैलाय बिसिनोसै गोसोआव लाजोब फिसा नोङो गावनि खाफालखौ गावनि संसारखौ मारै बिदि खालामनानै लाखो नोङो आं नोंखौ बोरै फिसिबावगोन आं नोंखौ बोरै जाहोबावगोन नोंहाबो गैला गावनि संसार एसेबां समायना संसारखौ नों मानो आद्रि खालामनानै लानो सानदो फिसा मोजां जादो नोङो मोजां जादो मानो बिदि नोङो बबेयाव दंहैयो फैफिन गोख्रै फैफिन बियानि बुजाय जावैसोखौ नों बुजायबा एसेसो लाबाय बायगोनदां बुजाया नङा बुजायो बुजायबायनो थायो बुजायसेयावबो माथो हनै गोरोन्थि मावग्रायाबो मावबायानो थायोब्ला बेहाबालाय लाजिनाय गैया नामा बेहाबालाय गोरबो गैया नामा खनसे नङा खननै नङा बारे खालामबाय थायो बबेयाव थांदों सोरजों थांमारदों सोरजों दंहैमारो साननै सानथाम सासे बिहामजो मानसिया बेबायदि गोमानानै थायोब्ला सोर मोजां होनगोन सोर मोजां सानगोन आंनि फिसायाबालाय बेसेबां सहायनो बेसेबां धैर्यजों थानो बेसेबां मा खालामनो गोसोफ्रा बिग्रायबाय बिहाबो गोसो गैयैफोरखौ जबरदस्ति जोङो खालामनानै दोननानै मा लाब जानो जायफोरा संसार जालायदों बिसोरनो जुदि गोसोफ्रानो गोरोबनाय गैलाब्ला जोङो हमथाथाबनानै दोनथाबाबोलाय माथो जानो बेबायदि फाथैलाय बिसि जास्लायस्लाय मानो फासि नांनानै थैया नोङो फासि नांनानै थैहैदो बहाबा लाजिबाय आं नोंखौ फिसाजो होननानै बुंनानै लानो लाजिबाय आङो थैहैदो नोङो बहाबा थैहैदो आनै गोसोखौ एसेबां हगारसारनो नाङा रागाफोरजों गोबां समाव गोबां बाथ्रा बुंफ्लाङो सानफ्लाङो मोजां जालांगोन गासैबो नै सोर जालायखो सोर लामायाव गोलैना थालायखो नै मानसिखौथ' एसे सिनायहां बायदि मोनदों आङो बेथ' धनेस्वर बसुमतारीनि बिहामजो सोरां खनसे आंनि खाथियाव फैनानै आंनो घुस जासि फैनाया बेनोदां सि हा माथो जादोंनो माथो बिदि गोलैना थालायनाय जाखो ना जौफोरसो फेदों जाखो ना माखो रावबोबो गैया हिन्जाव मानसि मोदोमाव रां एसे उसुबिदा मोनलायलाङो दालाय मा खालामनांगौ जाखो दालाय आंलाय मा खालामनांगौ ना थिखोनो ना बिदिनो दोननो ओइ हिन्जाव उथि मा जानानै गोलैखो नंलाय बिदि ना जौफोरसो लोंदों सिनायथारनाय मानसि खाथिनिनो आं लाना थांसै दे जियानो जाया मानो हिन्जावफोरनि मोदोम हमफेरनो मोनाखैब्ला बोरैबा मोनलायलाङो आयौ मासे गिलिद मा जासोयो थिखोनोबो हाया बिसोर हानि नम्बराबा दंना गैला खनसे सेभ खालामना दोननाय बायदि मोनदोंमोन आङो रलायनायनि धनेस्वर बसुमतारी धनेस्वर बसुमतारी नाम्बाराबो जि बुरजा दङ बे मोनसेया ओइलाय दङ र' आं फन खालामनोसै नै फिफा जोंनाथ' फिसालाया माथो फाथैलाय बिसिनायनिसो खोथा बुंबाय साननाय बायदिलाय बहा जाजोबनो रायजोनि नियम खान्थिफोर दङ नै माथो डक्टर बाबुनि फन फैदों हेलौ धनेस्वर बसुमतारी ना औ नंगौ आंनियावनो नांफैदों नोंथांनि नम्बरा आंनियाव सेभ खालामनाय दंखायोमोन आच्छा ओमफ्राय बुंलाय डक्टर मा खौरांमोन खौरां माने नोंथाङा हस्पिटालसिम फैयोब्ला मोजां जागौमोन नामा हस्पिटालसिम मा नोंथां मा जादों सोर मा जादों नोंथांनि बिहामजो सासेया लामायाव गोलैनानै दङमोन बे समावनो थिग आं लोगो मोननानै आं हस्पिटालसिम लानानै फैबाय दायो जोबोद लोरबाङाव दङ सिलिन होनानै दोनबाय थादों आङो मा जादों मा थादों आंथ' बेखौ मिथिला नोंथांमोना हायोब्ला फैदो मा आंनि बिहामजोआ गोलैनानै दङमोन थांगासिनो डक्टर थांगासिनो दे फिफा सोर मा जादों डक्टरा मा बुंहरदों जोमै बिहामजोआ लामायाव गोलैनानै दङमोननो डक्टरा लानानै थांदों बेयावनो लिंहरदों जोंखौ दानो
दङमोन आयै आंनि फिसाया गोलैनानै दङ मोदोम गाज्रि मोनजाया मोनलोङा खर' गिदिंनानै दुरबलफोरजों गोलैनानै थाबाय बियो बियानि थौ आंखौ आंनि फिसाजोसिम लानानै थौदो थौ आंनि फिसाजोखौ आं नायनो गोसो जाबाय थौलायथ' बियानि थौ थारैनो बिहामजोहा मोदोमाव दंमारो नामा डक्टरासो खोन्थासिगोन थौ गोख्रैनो